Hai लोगोफोर नै आङो टमटमाव गाखोदों जोङो माने टमटमाव गाखोनानै एसे गोजान जायगा थांनो नागिरदों नै जोङो बे जाबाय आंनि फंबाय बे जाबाय आंनि मावदों बिरादनो दाहाय एसे मोजां लासै बे लामा मोजाङाव जोंनि फार्स्ट फैनाय लामाया ओरैबायदि गाज्रि नालाय ओंखायनो मावो जोङो दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों बे जायगाया जाहैगोन माने दाहाय नोंसोरनो खोन्थानोसै आङो जों मोनसे दिनै जोंनि फेमिलिनि गोदान फेमिलि जों लाबोगोन थांग्रोनोसै बिनि उनाव आं नोंथांमोननो खोन्थानोसै जों फैदों नै फेमिलियैनो बे जाबाय आंनि वाइफ ओमफ्राय बे दङ जोंहा आनि अबाव थांनो नागिरदों अबाव थांनो नागिरदों हा मोजां रायलाय नै अबाव थांनो नागिरदों मिथिया माजों थांदों नोङो दायो माजों थांदों टमटमजों नोंसिना गारिया मा जाखो औ गारिजों थाङाखै ना मा लायनो नागिरदों जोङो मा लायनो नागिरदों हा नामा जोङो दिनै स्कुटि गोदान लायनो जोङो दिनै स्कुटि गोदान लायनो नागिरदों लामायानो ओरैबायदि ओंखायनो बिराद बारबावदों लामायानो जोंनि बे माने फार्स्ट हाबजेननाय लामा नालाय बे लामाया टमटमनि थाखाय माने बेटार नङा लामाया जोंना लामा एसे मोजांबा मोजां खारो टमटमाबो दिनै फार्स्ट टाइम गाखोबायलै टमटमाव न'निफ्राय बिबो फार्स्ट टाइम न'निफ्राय गाखोबाय ओइ लामा मोजां ना नै लामाया बारा थिग नङा माबायदि मावदों नुदोंना नै गोलैनानै नामा नोङो गोलैनो नागिरदों मोनावफा बारायाबो मोजां खारो टमटमाबो माने दिनै जोङो टमटमाव गाखोनानै माबासिम थांनो नागिरदोंमोन टाउनसिम खिन्थु नायनोसै जागोन जाया टाउनसिम थांनानै बिराद बारबावदों लामाया बारा थिग नङा नालाय थांग्रोनोसै दायो जोङो जास्ट जोंनि लांगोनाखौ बारबोबाय लांगोनाखौ बारबोनानै लामा एसे मोजां मोनबाय लामा मोजांबाबो एसे दखा दखि बायनायलै थिग नङा बिराद मावदों आखाया anak kata bang nebe jangan sampai fंबाय बिसोर दिलावफ्राव थांनो नागिरदों नैबे जाबाय गारि अनार मालिक ओइ आदा खै बोसोर जाखो नोङो गारि सालायनाया 2 बोसोर गोदोनिफ्राय दासिम माबायदि बिजनेसा गोदोनिफ्राय दासिम गोदोनिया मोजां ना दानिया साबसिन डाउन जाबायना जेबो गारियानो गारि जाजोब्बायना आरो इयाव सोरबा सासे दंबाय खोमालै ओरैजाय उनाव खोन्थानोसै आङो उनाव नै बैबो सासे जोंहा बिदा ओरैजाय बेखौथ' मोजांसिन जालायबाय आङो जोंना फंबायाबो जाबायदि गिदिर नै आं एकदम खाथियावनो एकदम बोरैबा जालायदों फंबायसो जाया जोंहा भागिनसो जायो आं दासो बुंनो खोन्थानोसै बेनि उनाव आङो नोंथांमोननो दाहाय एसे खोन्थाबावनोसै डिलाराव मा डिलाराव थांनानै गोसोआ जायखौ थांग्रोनोसै गोजान सालायग्राफ्रा बारबोदों दायो खोन्थासै नोंसोरना ना होमबा apa tulilah
Hah? Mama Duli? Mama Duli? Gambuk Sariali Dukuh Road. Yamaha dilarang tangsै Yamaha nahi-nahisै मा गंबेसे दं माबायदि मोजां ना गाज्रि माने गावनि गारि लाबोआखै नालाय ओंखायनो माने मालायनि गारियाव इदि ससे गाखोनांगौ मानि थाखाय लाबोआखै होनना बुंबा जोङो दायो स्कुटि सालायलांगोन नालाय आरो ओरैजाय हौवायाबो स्कुटि सालायनो रोङा ओंखायनो जों गारिखौ लाबोआखै गावनि गारिखौ दायो Yamaha dilar मोननोसै नायनोसै Yamaha dilar दंना गैया दिलाराव स्कुटि दंना गैया जोंहा माथो थम अनारा गारियानो गंसे गैयासो होनना बुंबाय नायग्रोनोसै दंना गैया दायो मोनसिगोन बेनो जाबाय सिलिंपुर मोनबायना हा बन्द' नायथ'लाय गंबेसे दङ गंसेल' नामा माबायदि दुरबललै बेलाय कम्पानियालाय ना सोलोंनो जाला नामा दाना इयो जास्ट ओरैनो नायगोनल' दै जों ओरै गिदिंसै बेयाव जाबा TVS खौनो लांसैलै दुरबल कम्पानि ना थ'लाय नायनि थौ नोंबो फैदोब्रा नायनायसै गंबेसे दङ ओइ Yamaha दिलाराव जोङो जास्ट हाबफैबाय थौ ओइ बोरैबा आथिं हाबगोन नै बोरैबा गाखोबाय दिलाराव अया दिलारानो बिदि जाबाय माथो गंसेबो गैया नै गारि दिलाराव जों फैदोंमोन नाथाय रावबो माने गारिनि सेलमेनबो गैया जेबो गैया नुदोंना माने Yamaha बारा थिग सेलिं जाला नामा दाना ना अबेबा दोनदों नामा थौ इयाव जाला नायलाय माने अनारबो गैया जेबो गैया ना दिनै सानडेखायसो नामाथाय बेखौ मिथिला जों दायो बेलेगाव थांफिनसै र' गोलैगोन TVS कम्पानियाव TVS दिलार बेनिफ्राय TVS Yamaha दिलारनिफ्राय बेसेबां किल'मिटार जागोन 1 किल'मिटार ना देलाय मा कम्पानिफ्रा सुजुकियाबो मोजां जागोन नामा दाबा जायखिया थांगोनसै जोङो माबायाव TVS कम्पानियाव थांगोनसै हा मा दं दिनै ना सोर फैगोनलै बेयाव मोनसे फांसन जादों
बेसा बबाव थांखो मोनफैबाय डिलाराव डिलार हाबलालै mana हाबा जोङो मोनफैबाय दायो TVS डिलार माबायदि स्कुटिखौ लागोन एबार नायदो आंनि बे स्कुटिफ्रा फैसा हरदो जारौ थाइबेसे लागोनलै 40 थाखा जाबाय 40 थाखा मात्र ini tuh naik tuh bangan deh ini जाबाय डिलाराव tanah enggak इसको नहीं सामूले आसिले हो कि माले नहीं क्या अपना नहीं क्या माल ये माने एंटन हेतु किमान सीसी এইটো আপোনাৰ এই দুটাটো 125 সিসি এইটো 110 সিসি তাতকে আৰু ডাঙৰ নাই নেকি এইটো ল'ব পাৰে তো আপুনি হা অকল এখনে আছে মানে আহিছে মাল নাই এইটো কোৱাই নাই এইটো মানে ষ্টকতে শেষ এইটো নামিছে এতিয়া পৰহি পিছে পালোঁ মানে বাকী 125 সিসি ফলে এইটো ল'ব পাৰে এটা এণ্টকৰ XP মডেলটো আছে টপ মডেলটো এইটো টপ মডেল বেছ XP মডেল এটা ধূলি বালি লাগি থাকে না এনেকুৱা লাগছে আপোনাৰ इखौ लाबाय जोङो स्कुटिखौ